आंनि मुङा रबीन्द्र नार्जारी, बादाय नं 40, गामि हातिजान, बियाब सानजा जनाय, जिल्ला धेमाजि। आयदा नैथि दिंखन, बरायनाय आरज, आरजनि गिबि सिरि, जै जाथों आफा बोराइ बाथौनि। जै जाथों आफा बोराइ बाथौनि, जै जाथों आफा दुलाराय सुबुं हारिनि, जै जाथों आफा आगोमा बर' हारिनि, जै जाथों आफा आगोमा बर' हारिनि, जै जाथों आफा बोराइ बाथौनि, जै जाथों आफा दुलाराय सुबुं हारिनि, जै जाथों आफा आगोमा बर' हारिनि, जै जाथों आफा आगोमा बर' हारिनि, नोंनि बोर लानानै, नोंनि थुलुंगा लानानै, सिगांलांगोन जों आफा लैहोर लैहोर, सिगांलांगोन जों आफा लैहोर लैहोर, नोंनि लामा दिन्थिनायजों, नोंनि गोहो बोलोजों देरहासार जाथों, उथ्रिनो हाथों, आफा मुलुग दावहायाव, उथ्रिनो हाथों, आफा मुलुग दावहायाव, जोंनि राव, जोंनि फाव, जोंनि हारिमु साग्लोबसारथों, आफा दुलाराय बुहुमाव साग्लोबसारथों, आफा दुलाराय बुहुमाव, जोंनि साननाय, जोंनि मावनाय, जोंनि हास्थायनाय जाफुंसारथों, आफा नोंनि अनसायनायाव जाफुंसारथों,
आफा